बिबारा मासि समायना खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बिएम सेटआप चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय रायजो राजाफोर जायफोर मानसिफ्रा सन्जिता बसुमतारी बिनानावखौ जे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सालाकाथि एरियानि आमगुरि गामियाव जे मोनसे भिडिअ बानायनाय जादोंमोन मेहाय सन्जिता बसुमतारीनि सोमोन्दै मेगना उन्दैनिफ्रायनो नुवा दा बिथाङा फरायनाय लिरनाय गैया दायो मेगन नुयैनि थाखायनो दा बिथांखौ मदद खालामनो बा बिथांखौ नायनो थाखाय अपारेशन खालामनो थाखाय फाइनान्शियल प्रब्लेम जानायलाय बिथांनि बिमादैया जोंनिसिम फैदोंमोन आरो बिथाङा जोंखौ लानानै थांबाय गावनि माने बे सन्जिता बसुमतारी न'सिम आरो बेवहाय जों भिडिअ बानायनाय जादोंमोन बिनि सोमोन्दै जुदि फुल डिटेल्स नायनोब्ला नोंथांमोनहा डिसक्रिप्शनाव थांनानै भिडिअ लिंकखौ नायनो हागोन लिंकआव क्लिक खालामनानै नोंथांमोना भिडिअखौ फुरा डिटेल्स नायनो हागोन आरो लोगोसे आं बेखौ बुंगोन जायफोर मानसिफ्रा सन्जिता बसुमतारी नामावहाय डनेसन खालामहरदों बिथांमोनखौ गोसो गोरबोजों खुलुमनाय थाहरबाय सोरबा आर्मि आरो सोरबा कम्पानिफ्राव खामानि मावहैनाय लेबार आरो सोरबा खैला जावहैनाय बैसोर बायदि मानसिफ्रा जायफोर मदद खालामहरदों बिथांमोना स्क्रिनाव आं नोंथांमोननि सायाव होनानै होनि माखासे जायफोर हराखै बिसोरनिखौ आं होनो हाला आरो जायफोर हरदों बिथांमोननिखौ आं स्क्रिनाव होना होबाय सोरबा 1000 गाहाम हरदों सोरबा 500 गाहाम हरदों सोरबा 200 गाहाम सोरबा 100 गाहाम बाट बेबायदि देखायनायाव जे नोंथांमोना साननो नाङा जे गोबां मानसिफ्रा मदद खालामदों जेसेबांखिनि मदद खालामदों बेखिनिखौ आं नोंथांमोननि सायाव देखायबाय आरोना खमावबो थांगोन बिथांनि अपारेशनावहाय 2-3 लाखसो आरोना बाट आं दासिबांहाय नोंथांमोननि सायावहाय बुंनो थाङोब्ला बिथांनियाव बेसेबांसो डनेसन जाखो आं बेखौ मिन्थिया जों स्टेटमेन्ट खालामनानै देखायगोन आं बुंबोदों कि फैसाखौ बाहायनाङा जास्ट बिथांनि अपारेशन खालामनाय बिथांनि ट्रिटमेन्ट खालामनो थाखायल' बेखौ दोनबानो जाबाय बेखौ बर'नानै जानो नाङा होनना आं बुंबोदों स' आं बेखौ स्टेटमेन्ट खालामनानै आं नोंथांमोननि सायावहाय बावैनो श' खालामगोन आं दिनै मेघालयआव थांगोन जायनि जाहोनाव आं बेखौ दिनै हानाय नङा लोगोसे जोंलारि मन्दिरनि सायावहाय आं बे बाथ्राखौ बुंगोन जायफोर मानसिफोरा फोथायो बिथांमोना फोथायथों आं रावखौबो बादा होआ जोंखौ लेंहरदों भिडिअ बानायनो बेवहाय फोसावनो हिसाबै जों ओइदिनखालि शिवरात्रिनि दिन आरो माने आफा इसोर अबंलावरिनि नामै बा महादेबनि नामै जों बेयाव थांबाय आरो बिनि गेजेराव जों बे भिडिअखौ क्लिक खालामनानै जोङो केपचार खालामनानै नोंथांमोननि सिगाङावहाय माने फोसावनानै होबाय स' लेंहरदों स' जों थांदों दा गुबुन मानसिफ्राबो जुदि लेंहरबा जों थांगोन स' जों बेवहाय लेंहरजादों नालाय जोंहा थांदों आरो बेवहाय नोंथांमोना मा फोथाया आं नोंथांनि गेजेरावहाय आं बेखौ आगारगोन आरोना स' बे जुगा गोबां टेक्निकेल आरो साइन्टिफिकलि डेभेलप जानाय जुग जाबाय दा बेवहाय गोबां मानसिफ्रा फोथायबो जानो हागौ गोबां मानसिफ्रा फोथायाबो जानो हागौ नोंगौ सोरबा मानसिफ्रा CCTV केमेरा बेवहाय लागायनो थिनलायदों CCTV केमेरा लागायोब्ला बेयाव आगाना बोरै जायो बेखौ मिन्थिगोन नोंगौ थारैनो बे बाथ्राया सैथो मेजिकेलि जुदि हारसिङै जुदि जादोंब्ला बेखौ हमनो हागोनखौ आंबो सानो बेखौ आंनि सायाव बुंनानै खुनु लाब गैला नोंथांमोना डाइरेक्टलि आं नोंथांनि सायाव डिटेल्स होजोबखादों जोंहाथ' आं बुंखाबाय दा जों जास्ट भिडिअ बानायहैग्रासो आरो भिडिअ बानायनानै जों फोसावनानै होबाय स' थेंक इउ सो माच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो लोगोसे बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार खालामबानो जाबाय आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोना सन्जिता बसुमतारीखौ मदद खालामनो गोसो जादोंब्ला आं एकाउन्टआव डिसक्रिप्शनखौ होना होदों जुदि IFSC क'डखौ नोंथांमोना गोरोन्थि मोनदों अब्ला बेवहाय बे UTBI बेखौ लाथिख'सो होनांगौ अ नङा सोरबाफोर अ होदों स' बिराद मानसिफ्रा अ होफ्लांदों आरो IFSC क'डखौ जाया होनदों उनावहाय लाथिख' होनाय लोगो जादों स' बिनिखायनो आं रिक्वेस्ट खालामो नोंथांमोना अनि जायगायाव अ होनाङा बेवहाय लाथिख' होबानो जाबाय बे लाथिख'सो बे अ नङा स' जायफोर मदद खालामनो लुबैदों बिथांमोना डिसक्रिप्शनाव होनाय माने लिंकआव भिडिअखौ नायनानै लोगोसे बे डिसक्रिप्शनाव लिरना होनाय नाम्बाराव नोंथांमोना बेखौ कपि खालामनानै कल खालामना हरनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना आंनि नाम्बारखौ जुदि बांद्राय स्पिडद्राय मोनदों होनना बुंदों स' बेनिखायनो आं लासै खेबसे बुंबावनि आंनि नाम्बारा जाबाय 7740039057 आरो खेबसेबाव 7740039057 जास्ट इम्पर्टेन्टआवल' वाट्सएप खालामबानो जाबाय बा कल खालामबानो जाबाय गोजोननाय थाबाय जय बर' हारिनि जय थेंक इउ